नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानैनो मोनथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मा जागोन। दिनै आङो नोंथांमोननो बिथां नुकुल ब्लगनि आर्निंखौ नोंथांमोननो खोन्थागोन दे। बिथाङा मास मोनसेयाव बेसेबां आर्निं खालामो आरो इयारलि बेसेबां आर्निं खालामो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाजोबगोन। जिखुनु नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जागोन दे। गिबिसिनथारावनो जों ससियेल ब्लेडआव फैनोसै आरो बिथांनि चेनेलखौ जों सार्च खालामसै दे। बिथांनि चेनेला नै सिगाङावनो फैखाबाय, दायो आं क्लिक खालामसै। दा नोंथांमोना नायदो बिथांनि टटेल साबस्क्राइबार, टटेल भिउस आरो टटेल भिडिअ आरो माला क्रिएट खालामदों आरो बिथांनि एसपि रेंक साबस्क्राइबार रेंकखौ नोंथांमोना नायदो। दा जोंहा बिनि उनाव बिथांनि आर्निंआव जोङो फैबाय। दा नोंथांमोना नुदोंना बिथाङा लास्ट 30 डेजआव बेसेबां साबस्क्राइबार खामायनो हादों। बिथाङा टटेल लास्ट 30 डेजआव 2K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हादों दै गावनि चेनेलाव आरो भिउसआ 2,25,000 बिथाङा खामायनो हादों दै भिउसखौ। माने रायजो राजाफ्रा बिथांनि भिडिअखौ बेसे नायदों जाहैबाय। आरो दानिया बिथांनि आर्निंआव सफैबा बिथाङा मान्थलि $56 लानानै $899 सिम खामायो दै। दा बिथाङा माबेबा मासाव माने मास मोनसेजों इउटुबनि पेमेन्टखौ मोना दै, मास मोननैनि पेमेन्टजोंसो बुंदों। मानोना गावबो सानसे समाव बुंदोंमोन दै गावनि मोनसे ब्लगाव, माने मास मोननैजों गाहाम खनसे मोनो होननानै। दा बिथाङा 56निफ्राय लानानै 899 सिम नालाय, खमावबो बिथाङा मास मोनसेयाव आर्निं खालामबाबो $70 एबा $60 आर्निं खालामो जानो हागौ दै। अब्ला बिथाङा इउटुबनि पेमेन्टखौ 1 मान्थजों मोना दै, बिथाङा 2 मान्थजोंसो इउटुबनि पेमेन्टखौ मोनो। मानोना जुदि $60ल' आर्निं खालामनो हायोबा $100जोंसो बेंकआव फैयो नालाय लोगोफोर। बेनिखायनो बिथाङा 1 मान्थआव माने मोनलाबायनो नागिरा दै पेमेन्टखौ। बिथाङा 2 मान्थजों हले रोखा बियो मोनखायो। माने बिथाङा जानो हागौ 2 मान्थजों 130 एबा 140 बेबायदि $, मोनो जानो हागौ। खमावबो 12,000 13,000 बिथाङा 2 मान्थजों बेबायदि आर्निं मोनो जानो हागौ दै इउटुबनिफ्राय। दानिया इयारलि बिथाङा नायदो $480 लानानै $7,700 बिथाङा इयारलि खामायो दै। दा बिथाङा इयारलि खामायो होननानै बुङोब्ला माने बे 480निथ' बारा जाखायो दै एसे, माने डाबल बारा जानो नागिरो नालाय। बेनिखायनो बिथाङा इयारलि 700 नङाखि $800 बिथाङा खामायो जानो हागौ दै। अब्ला बिथांनि इयारलि आर्निंखौ खोन्थानि। जुदि बिथाङा इयारलि $800 खामायोबा ना, अब्ला इन्डियान मानियाव सोंजागोन 68,294.17 फैसा बिथाङा खामायनो हागोन दै। खमावबो हमनानै ला 70,000निफ्राय लानानै 80,000नि गेजेराव बिथाङा इयारलि फ्रम इउटुबनिफ्राय आर्निं खालामो जानो हागौ दै। अनलि भिडिअ खालामनानै इउटुबनिफ्राय एड जानानै खामायनायदि बियो। बिथाङा गोबां स्पन्सार होयो, बिथाङा गोबां एखमबा समाव बाइकनि बिथाङा जानांगौ बेयावबो स्पन्सार बायदि भिडिअ खालामो आरो बिथाङा गोबां गेमनिबो स्पन्सार होयो। इउटुबनि गुबै आर्निंआनो जाबाय गेमनि स्पन्सार होनायाव जायो दै। माने इउटुबा जे भिडिअआव बेसेबां रेभिनिउ होयो बिनि डाबल जायो। अब्ला बिथाङा इयारलि जुदि एडनिफ्राय 50,000 80,000 खालामोब्ला ना, माने खमावबो बिथाङा इयारलि टटेल इउटुबनिफ्राय खामायोब्ला 1.5 लाख 2 लाख बेबायदि खामायो जानो हागौ दै लोगोफोर। माने इउटुबनिफ्राय एसेबां मानि बुरजा फैसा मोना दै लोगोफोर। बेयाव गोबां खस्थ' खालामनांगौ आरो गोबां नाजानांगौ, अब्लासो माने पेमेन्टखौ मोनगोन नोंथाङा। थ' नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों? जुदि मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामना होदो। लोगो मोनगोन दे उननि गोदान भिडिअ।